जेखाइ खबाइ बिराद गिदिर गिदिरखा नै खबाइयाबो बिराद गिदिर जेखाइयाबो बिराद गिदिर बारलि गुरग्रा जेखाइलै लोगोफोर बियो नैबे सेना जाहैबाय ना बारलि साग्रा सेन बियो हेल' लोगोफोर खुलुमबाय आं साइखं दिनैनि मोनसे गोदान ब्लगाव साफ्रोमखौबो गोसो गोरबोजों बुंग्रोदे बराय हरबाय दायो मोनफैलायबाय नै डिमाकुची दैमु नोगोरावहाय 64थि बोसोरारि जथुम्मा बड' साहित्य सभा ओमफ्राय दिनै जोबथा दिनै गेवलां मेल दायो थांगासिनो दं आरोना लामा लामा खमला पानिपुरि गय फाथैनि दखान लारि लारि लोगोफोर नै बिथिंजायबो मोनसे गेट दङ नै 64थि बोसोरारि जथुम्मा बर' थुनलाइ आफाद नैबेबो मोनसे गेट बिथिंजायबो मोनसे गेट दङ बेनिफ्राय ओरै सिगाङावबो गेट दङ मेन गेटआ बै सिगांनासो आरोना बै बे गोमो नुनायासो मेन गेटआ ओमफ्राय बिथिंजायबो मोनसे गेट बानायनानै होदों फाइनालि लोगोफोर बेसेबांबा गोजान थाबाय थाबाय दायो मेन गेटखौ मोनफैबाय आरोना नोंथांमोना नायनो हागोन आरोना मेन गेटखौ दायो नैबे नुदोंना नैबे गोमोआनो मेन गेटआव मोनफैबाय ओमफ्राय बे मेन गेटआवहाय मानसिफ्रा फट' लालागासिनो दं आरोना ओरैबायदि समायना ओरैबायदि स्टेन्डार्ड बानायदोंना गेटखौ नै नायनो हागोन बै बे गोजौनिखौथ' नोंथांमोना मिथिखायो कमेन्ट खालामदो बेनो आरोना मेन गेटआ हाबजेननाय गेटआ मोजां नाङो माने बोसोराव बेफोरबायदि ज' गावनि आंगोनि हारि बर' हारिखौ जोङो लोगो मोनलायोब्ला गावजों गाव लोगो मोनलायोब्ला जोबोद मोजां नाङो आरोना बेयाव माने बिराद गोजान गोजान जायगानि मानसिफोर दंफैयो दायो लोगोफोर ओरैजाय बांलादेश नेपाल वेस्ट बेंगल ओरैजाय एकदम जुनाय लखिमपुर धेमाजि सनितपुर ओरैजाय क'क्राझार बिराद गोजान गोजान जायगानि माने मानसिफोर बेयावहाय ज' जाफैदों आरोना नैबे मिटिङावहाय बाहागो लाफैदों दिनैनिफ्रायथ' जोब्बाय नालाय दिनै गाबोननिफ्रायथ' गावबागाव थांलायलायसिगोन फैगोन बोसोरावसो लोगो मोनलायसिगोनलाय लोगोफोर नैबेनो ओरैबायदि समायना ओरैबायदि स्टेन्डार्ड बानायदोंना गेटखौहाय नायबावनो हागोन खेनसे दायो हाबलांनोसै दायो माने सिङावहाय हाबनानै नोंथांमोननो जा हायो देखायलांबाय थानोसै आरोना नायलांबाय थाब्लानो जाबाय नै जोंनि बर'नि बायखोन्दा नेरसोन नैबिथिं मोनसे ओइथिंजाय मोनसे ओइ बेयो खांख्राइ बेसेबा गिदिर खांख्राइ ओमफ्राय नैबेयावहाय बिबार नार्सारिनिफ्राय लाबोनानै गायना होदों आरो बरियानो गोजा गोथां गोमो नैबेफोर लाइटखौहाय हरावहाय बरिया नुयो आरोना मजा नुयो सानावथ' बारा मोजां नुवा नालाय लाइटखौ मोनायावहाय मोजां नुयो आरोना बरिया नुयो नैबे गेटआ जाहैबाय मेन स्टेजाव हाबनाय गेट मेन साइनासालियाव हाबनाय गेट आरोना बियो बेनिफ्राय बेयाव दा हाबथ'वा नैबे उनथिंजायनिखौ देखायग्रोनो नोंथांमोननो बियो खांख्राइ आरोना बै सिगांथिं थांनानै देखायनो र' एसे नै बियो खांख्राइया फट' लासोदों मानसिफ्रा बावहायबो खांख्राइ बियो खांख्राइ बेनिफ्राय नैबे जाहैबाय जोंनि बर' थुनलाइ आफादनि गोथार फिरफिला आरोना बियो नै बियो बेवहायबो फट' लानो हायो बेयो जाहैबाय जोंनि बर' थुनलाइ आफादनि गोथार फिरफिला बेनिफ्राय आरो नै बिथिंजाय दङ जोंनि बर' थुनलाइ आफादनि खाम्फा आरोना बर' राव गेवलांथों मुंख्लं खाम्फा नै लोगोफोर नायनांगोन नै बियो नैबे जाहैबाय मुंख्लं खाम्फा इयो जोंनि बर' थुनलाइनि मुंख्लं खाम्फा फट' लासोदों मानसिफोरा बेनिफ्राय आरो नैथिंजाय दंबावो नैबे जाहैबाय गोसोखांथि खाम्फा आरोना नै बियो बेहायबो फट' लासोदों मानसिफोरा गोसोखांथि खाम्फा इयो नैबे जाहैबाय जोंनि बर' थुनलाइ आफादनि मुंख्लं खाम्फा थ' लोगोफोर दायो मेन स्टेज सिङाव हाबनानै एसे देखायनोसै नोंथांमोननो
मेन स्टेजआव हाबसै आरोना दायो नैबेनो आरोना मेन स्टेजनि गेटआ आङो दायो सिङावहाय हाबनोसै नैनो बर' राव गेवलांथों बर' थुनलाइ आफाद थांनानै थाथों खुलुमबाय बेनो मेन स्टेजनि हाबनाय गेटआ 6 hours later लोगोफोर मोनानि भिउसखौ एसे नायनानै लादोलाय साननिफ्रायनो बानाय मोनालायबाय नै ब्लगा ओमफ्राय बारा गोलाव खालामला एक्जिबिसनाव हाबनानै मा देखायनाय देखायलांबाय थानाय र' नोंथांमोननि सिगाङाव जेखाइ खबाइ बिराद गिदिर नै खबाइयाबो बिराद गिदिर जेखाइयाबो बिराद गिदिर ना बारलि हमग्रा जेखाइ बियो ना बारलि लाग्रा खबाइ ना बारलि लाग्रा जेखाइ ना बारलि गुरग्रा जेखाइलै लोगोफोर बियो नैबे सेना जाहैबाय ना बारलि साग्रा सेन बियो दिनैसो हाबनोसै एक्जिबिसनाव लोगोफोर टिकेट लाबाय नै 30 थाखा लादों टिकेटआ सासेयाव आरो आंजों सानै दायो माने हाबनो रेडि जाबाय आरोना नै टिकेटआ 30 थाखा दिनैथ' जोब्बाय नालाय दिनैनो बेरायना लाखानोसै नायना लाखानोसै नै बियो गेटआ एक्जिबिसननि मेन गेटआ बियो हाबनाय गेटआ नेटआ बिराद प्रब्लेम मबाइला बेनिफ्राय आन्दायलायोब्लाथाय खर'जों खर'ल'खा नैयावथ' हाबनो मोनबाय हाबबाय दायो खर'जों खर'ल'खा नै एक्जिबिसन सिङावहाय हाबग्रो मोना नै बेखौ नुनो मोनगोन आरो समायना मोनसे भिउ दै गनाय दुगैनो मोजां जादों बेयावहाय अमा हांनाय दाउ हांनाय नाथुर हांनाय गोथाव खांख्राइ हांनाय ना हांनाय बारा हटेल खाथिजों बेरायजाया एकदम जानो लुबैयो मोदोमनाया ओरैबायदि माने गोथाव बिराद जानो लुबैयो ओंखायनो हटेल खाथिजों बेरायजाया एकदम फैबाय एसे साइडजों एरायनानै 1 hour later दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनाय समाव मोजां मोनबाय जानांगौ मोजां मोनोब्ला मोनसे लाइक होदो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय आरोना लोगोफोर थ' एसेनोसै लोगोफोर गोजोन्थों जय बर' हारिनि